Long live, long live. Long live, long live. Long live, long live. Bataka, bataka. Bataka, bataka. Nước thẳng lên, nước thẳng lên. Phải về ghê, phải về ghê. Sư làm nơi, sư làm nơi. Long live, long live, long live. Long live, long live, long live. সংগঠনनि কাইसा আবো কামনে গতা পরিক্রমা সংগঠন বাহাই দं সংগঠনनि तिसेनानि तिनि इसुना कताल खाय तिनि बरंनि थानि लांनानि तिनि जवाब बुंथि खेंनाय अबनो कगलाम जाबायनि बगै काइसा नायथाव काइसा सेमिनार उनका जों पुइला सामानि हल जागारि मालिया जों যথেষ্ট বরক जों लिमिटेड नंमानि विलेज कमिटी लिमिटेड जतने फाइका जों कक जाबलाखिया बसकांनि 5 तारिख फेब्रुवारि बो दि प्रमोथनि आसेमानि साल फाउंडेशन डे आबोनो जों सेलिब्रेशन खालायनाय एवं बसकांनि फेब्रुवारि मासनि सिमि जों जांलायनाय दिनै मान्दाय ब्लक दि प्रमोथनि जे अर विलेज कमिटी दं ब्लकनि बिसिंगो जों संगठन देबो ग्रास रूटनि बिसिंतिखे प्राइमारि रिजियनेल ब्लक डिस्ट्रिक्ट कमिटी खालामनो बगै जों दिनै डिसिजन लालायखिया फेब्रुवारि मासनि सिमिनो जों रिजियनेल कमिटी फर्म खालामबाय एसे कताल खाय स्टेट वाइज बंनाय एवं जों बुसकांगो मार्चनि सिगां फेब्रुवारिनि पाइथाक रगो जों मान्दाय ब्लक कमिटीनि जायथुं मुबाइ जों गतर ग्रेटर टिप्राइलानो बुसकांगो ति मान्दायो रैली खायनाय और रैली सारा भारतनि बरफ सारा भारतनि जत्त पार्टी कतर उनथं पार्टी सिगंथं बरफ ना हरथं दि प्रमोथा थैमाइया दि प्रमोथा दि प्राहास्तेव थैमाइया अर्थे कैसे सुमुं सर ताबुक तो कयेक दिन सिगां और जॉइनिंग इ थांखा लुकुरक ओरै परै कक सालायनो सुरु के बंनुले तामसानाय लुकुरनो ताम आंति ओरै परै तो गोबां बरंनो गोबां कक सौ आं तो नुकमानि और थांनाय सालकिसा सिगां जे जिनि खरसा खरंनि बरक थांनाय र गासिबोनो दि प्रमोथानि YTF नि TWF नि ऑफिशियल बियारार बा ऑफिस नि पुस्तिया गासिबोनो करे खरसासिनि छात्र नेता हनि बुं गोनां बो थांमानि बतो गासिब पार्टी नखरि थांगे बो TSF खायमानि TSF नि पराखै नेसु खायथा बो दि प्रमोथनो सेलेङै BJP हाबियाबले दि प्रमोथनो कक्साजे साया एवं बो कक्साजेबो साना साउथ बकरि साबो सागलाक गोतामबागै थांगाबो बिनि बेपार तो आं खाखायो बो वानसुकनाय लामा कामनि हम खायथि कोनो ओरै परै करे